खुलुमबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आरोबाव फिन खेबसे दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरदों महन बसुमतारी, जिल्ला क'क्राझार, गामि निजोमपुर। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदो। आं मा खालामबावनो, बोरै बारग' हाबावनो, बोरै थांना थाबावनो, जिउआव आनि थानि बेसेन गैया जानांबाय। दिनै अबथिरा बैसो जायै समावनो नागारनांबाय आं लिरनाय फरायनाय, खाफालनि लिरनायाव जानांबाय आं दा बयजोंबो मिनिजानाय मुगैजानाय। सान हर सानफ्रोमबो लानांबाय आं दा मेगनाव मोदै, जेरावबो सान्थि गैयै जानांबाय।